क'क्राझार सोहोराव दिनै फुङाव सासे आइजोखौ जिनाहारि खालामनाय जाथायखौ लानानै खुद्रिखांनाय थासारिया दासिमबो जोबाखै। खुद्रिखांनाय रायजोफ्रा पुलिस थानानि मोखाङावनो दासिमबो दङ। खुद्रिखांनायनि गेजेरावनो पिकनिक जानानै फैनाय बासआव गाग्लोबनाय जाथाय। दौरि बालाजानिफ्राय भारत भुटान सिमायारि सरलपारायाव पिकनिक जानानै फैनाय मा शारदा मुंनि बासखौ गाग्लोबो। बासआव फरायसालिनि फरायसा आरो फोरोंगिरिफोर दङमोन। बासखौ थांखिनानै दुथांफोरा अन्थाइ खुबैनायाव बासनि ग्लासआ बायो आरो गोबाङा जखम जायो। गिखांनाय फरायसाफोरनि गेजेराव गाबनाय थासारि जायो। उनाव पुलिसआ बासखौ एस्कर्ट होनानै क'क्राझार सोहोरखौ बारहोयो। Korpora sila konde to ha Palajan jo bhalko jo kunba duk paise naki kune chang rumale di bandilo স্কুলৰ পৰা আহিছিলা দে ভালে ভালে যাওক দে Jolly boy, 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 Jolly This is